हेल' लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गिबियावनो बरायग्रोनानै लानाय जाबाय। दा नैबे भिडिअ'आनो जाहैबाय जोंहा थांखि फिल्म प्रडाक्शनाव मोनसे सरकारनि न' टाइटेलै मोनसे शर्ट भिडिअ' कमेडि शर्ट भिडिअ' फैगासिनो। दा बेनि शुटिं सोलिगासिनो। नोंथांमोना दसे समाव नायलांनो हासिगोन। आसा खालामो भिडिअ'आ मोजाङै जादों। दा बेनिखायनो बयखौबो अनसायगोन होननानै आसा खालामनाय थाबाय। आरो नोंथांमोना आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखैब्ला साबस्क्राइब खालामनानै लादो। आरो थांखि फिल्म प्रडाक्शनखौबो गोदान भिडिअ' नायनो थाखाय साबस्क्राइब खालामनानै ला। मानोना जोंहा नै गोदान भिडिअ' फैगासिनो थांखि फिल्म प्रडाक्शनाव। आं चेनेलनि लिंकखौ डिसक्रिपसनाव होनो हागोन। नोंथांमोना थांनानै नायबानो जाबाय। नोंथांमोना आंनि भिडिअ'खौ ससे नायलांदो। बिदिसो जानांगौरा। आं जेखौ सानदों बेनो जाथारदों। Ơi, con chém trổ lại. Con chém trổ lại. Ơi là gì vậy?